Hai bai abrok hain halam sogo ani channel faidi tini ne o video rok ni bagai belai na special anga na hunai ang khakao tamokhe tini haijrogo ang norok ni bagai tubui phaiga belai no special belai no nangmani formula jeta drok o formula no use khlaiman ka hangai agi ni slai taklai o bisibo norok tei ki sale rang khaimana na agi ni slai o bisio tei ki sale nang ganang mana na hunai ang poito khlaya baya brok aboni bagai tini haijorao ang norokno a formula rokno share khlai rinani musong kha baya brok jeta o formula no angbo taklai bisio use khlainani thangai tongo angbo taklai bisio a formula no ani bai thangni laibo phanangnani thangai tongo mungnorok o formula no use khlaiman ka hangkai agini slai o bisio o 2020 o nongni life tei ki sale slai jagan hunai ang poito khlaya agini slai o bisio nang tei ki sale rang khai manana nang tei ki sale ganang manana hunai ang khaka ba brok phadi ba brok khake ang asa kok salia tinine o video no ang sengri nai aboni bagai koinai norokno puilani simi paithak jora video nainani ba ang norokno a formula no sanani bakha thangnai formula number 1 o tongo right use of money sangchini rangno bahike use khainai sangchini rangno nangma jaga simi bahike sabainai abono tei sang sinane nangai ba aba tamokhe sini brorok kabang income khlaibo sang rangno sabainane rangya ang kabang income khaibo ang rangno sabainane rangya kai ani nokhongo tei kolok mani tongola sang kabang kok rang ajibo sang sabaina ranglaya sang kabang masa ko thok nang ko thok nai ko thok kabang ma jaga sang abo hage sabailai silai jeta abosini bagai asak nang sugya jeta abosini bagai belai nangai tongya a jaga ro sang rang sabayo abo hage sini nokhongo belai no kologya abo hage shortest rok phaimanogo abono sang aborok no tui mas sinai jeta sang nas nangya aro sabailai tam khanai jeta nang abo khlaina sinangya aro nang rang sabai ro jatre jat podre pod ang abo asakte khologo salia a jaga sang rang sabailai jeta abo sini nang sugya jeta abo sini bagai ekdom important ya a jaga ro sang sini rang no sabailai tabo aboni bagai sini a rang belai no west no belai no nangya jaga bai thango abono tei ang bai brokno nokno kaisa sikon se example ei sauna ani ngai anga rom de khoroksa kwaisa nai kaisa sasi kwai ni dam 15 টাকা ang abono salo 2 ta sa ongkai ani salo 30 টাকা thangai dong bai brok aba haike tomung nang aba haike continue mas kaisa sao ongkai ani 900 টাকা thangai dong bai brok abaike 900 টাকা মাসো থাঙ্কা হাঙ্কায় আনি বছর ফাই সক পায় 10,800 টাকা আবনো সায়াবো বানসিং বায়াবো আবনো আবো হাই জায়গারাগো जों আসগ্রাং সবাইয়া ওই সিনি নাংমানি জায়গা সবাই মানখাই বেলাই ন সাও মানে ককসে বায়াবো আং নরকনো সাও নঙ্গ আবনি তৈ সামানি বায়াবো নরকনো আবনি তৈ গবাংমা বজক মানিয়া নরক salo busuksa salo koitasa thainai thaitam busuk damnisa abono tei ang rokno samania bayabro tamokhe जों a jater jat bodre pod abo jeta sini laibo belai nang sugya a jagarago जों asag rang sabaya oi nangma jaga sabai ka hangkai जों sini rangno manage khlaiman honai samane se bayabro uno जों srang laina bayabro sini rangno जों bahike manage khlaiso linai जों nangma jaga simi sini rangno sabainani जों abono tei srang lainai hage sini langmao nini thani ani thani arang phai sok paina hage जों jeruk gonang ngai manai nai ang khakao bayabro faidike formula number 2 abo tamo nailaiana abo hongkai जों sini rangno sep khayawoi je sak mansak abono invest khlainani जों sini rangno khatei toniyawoi sini rangno sabai bahaike teibo rang erinani abono teibo जों ma sinai bayabrok tamokhe sini rangno जों je sapano khatewoi tonidi abo tei area sini rangno जों 1 lakh phanangthon
2 लाख फनों थोन नंग सुंदो को दावोई आलमारी वो दावोई तो निकाय अब कुनो फुरपनो ते एरिया अब नि बगै संग्रांग न मासी मास सबायनाय तेई बसं रांग मानानि मुसुंखाय अब रकनो तेई बसं मा सिनाय बायाब्राव खाय नों 1 लाख नि 2 लाख मानाय 1 लाख नि 3 लाख मानाय 5 लाख मानाय अब हायके निनि रां एरै थांनाय तो मुंनो नंगारा 5 लाख फनों थोन 10 लाख फनों थोन नों खाति तने कांगाय अब जीवन ते एरलांगिया अब न दे सं रां न सं मासे मास सबायनाय रां न खातियावै जों सिनि रां न मासे मास सबायनाय हायके सिनि रां तेबो एरसावै फायनाय अब न तेबो सं मासिनाय जों रां न सेब खायावै जों अब न इनभेस्ट सिमा खायनाय तामखे नों बो जागाव इनभेस्ट खायनाय बो जागाव खायके सा नों अब न ते मासिनाय बायाब्रा फैदिके नायले जावनाय फर्मुला नंबर 3 अब तामो अब हमकै जों कन्जसिबो मा तंनाय सिनि लाइबो सिनि थानिबो जों अब हाय जों थिगैबो मा सलिनाय जराव जों किरिपनंगैबो मा सलिनाय बायाब्रा तामखे जों किरिपनंगै तमुनो सलिमाया हंगाय सिनि लाइबो बेलायना आखाटा आलायदा हंगायबो सिनि लाइब बेलाय लानसानक लायनाय बायाब्रा जों अब हायके जे साथै रां ब्रुं ब्रुं अब हायके कोनो हिसाब सारा अब हायके सबायकैबो जों सिनि लाइबो सिनि नखुङो बेलायनो बियालो कलाय थांनाय आबनि बागै जों सिनि बर'रकनो नायनायखाय गोबांमा बाक्सा बर'रकनो नुगो ते गोबांखौ बर'रकनि खुगो बाक्सानि खुगो खोनाव आंखाय अब हाय बाजार हातिरक ओंखाय बेग सपुंगै ओंनानै नांगौ बेग कायसा बेग बायं जागिया ते कायसा बेग गायनो याखाबा गायथाम बेग सपुंगै सिनि बर'रकनि थानायाव बाजार मारक नुगलाय जेता प्रग्राम फांसन दगो बाजार माहाय ते बाक्सानि खुगो खोनाव आंखाय मांस सेसा यासा बायनानै मुसुंया तमुनो 150-300 ग्राम रक 200 ग्राम रक बायनानै हिंखाय आं बायरा गया हनै सालाय मारक खोनालायो तामखे जेता नांमानि नों आसकसे पाइदे जेता नों 200 ग्राम सा थाने 500 ग्राम पाइता खाने बायाब्रा 500 ग्राम नांथाने नों सेसा पाइ तामुखाने बायाब्रा तामुखे आनिनि लासि मुंसे आनिनि सबाय माव थांगाय क्लायो जेता नों आबनो सासे साबाया आबनो नों खिबो सिरिनानै नांगौ ओंखाय आसब गोबां मा पाइ तांखाने बायाब्रा आबनो जों गनांनानै पयलानि लामा हांखाय जों क्रिपन बावना नांनाय जों थिगै बसलिना नांनाय जेता आबो गोबां पाइ अबसय मागनां थांगै एकलायनाय तेबसे जोंनो गोरै सनामनाय आबनि बगै जों आबनो तैबो सेनानै नांनाय बायाब्रा आबनो तैबो जों सोरबनानै नांगौ जों गनांनानै पयला लामा हांखाय जों क्रिपन बा मांनाय फर्मुला नंबर 4 अब हमकाय राइट यूज ऑफ टाइम संसिनी जोरानो बाहाय के यूज खायनाय आबनो तैबो जों सेनानै नांनाय बायाब्रा जों सिनि जोरा माने जोरा अब वाइसा थांका हंकाय अब तै किफिलै फाया दिननि ओ दिन लाइ थांका हंकाय खनाव हंकाय जों मियानि आ दिन जों तै तुबै माया ओ सगां दिनो जों तै तुबै माया आगिनि आ दिन आ जे जोरा लाइ थांगाकनो जों तैसा किफिलै तुबै माया आबनि बागै सिनि बागै ओ जोरा बेलायनो इम्पोर्टेन्ट सिनि लाइबो तामुखे जों बो जोराव जों ओ संसानो याकरै मा थांना आबो केबो साइमानिया आबनि बागै जोरा दंसानि जों जेस सामुंबो सिनि जों खायनानै नांनाय जेनिनि वान सुकजाकनि प्लानिंग जोरा दंसानि जों खायनानै नांनाय जोरा आबो समय जोंनो खिबै गलाङो आबनि बागै नों समयनो खासेगै सोलाबिया आबनो जों जोरानो मारमनाय जों हायना आसगै दंयावै हायना थङै दंयावै हायना आबायके गब्रि दंयावै जों जोरानो यूज खायनानै मा सिलायनाय आबायके गोबांमा सिनि बर' रक ताबक स्राय रक हायना फुंवा आसुखाय दिबो सारिक आबायके गोबांमा जों गामि आमसाय रक नगो अब बेलायनो साया सिनि बागै अब सिनि फ्यूचरनि बागै बेलायनो साया आबनि बागै जों जोरा दंसानि टाइम दंसानि आबायके जों सिनि सामरावनो खालायमानखाय बेलायनो साव
अनेक समय जों खाना खाइसिनो सनि खाइसिनो आबाइके जों सिनि सामरकनो खातिलायाव आबाइ खलाइगानखाय आ सामते खलाइजा गियां थांगो आबानि बागै जरानो जों बेलाइनो इम्पोर्टेन्ट ना नांनाय आबानि बागै जों टाइम नो बेलाइनो जों मानिमा सलिनाय जों जरा बाइसे गोनां बायाब्राव तमुनो नों जरानो पिसारै मानका हांखाय नों जरानो जेसक बांरै मानसा आसकसे नों गोनांनाय आबसकसे नों इनकाम खालामनाय आबानि बागै जरा सिनि लाइबो बेलाइ गदाल जा जों टाइम नो बाहायके मैनेज खालाय सलिनाय जों टाइम नो बाहायके यूज खायनाय आबनो तैबो जों सिनानै नागनाय जों टाइम नो हायनो खरस खायावै जों टाइम नो हायनो खिबिरियावै जों टाइम नो जों मानि मासलिनाय फैदिकसिनि नम्बर 5 जो दोन सिलाय पाइथाक आंगा बसानाय आबो हंगाय जों बेलाइ के हिसाब मासलिनाय बायाब्रा जों बेलाइ हिसाब खालाय मासलिनाय तामुखे जात्रे जात पदरे पद आबो हायके जों सबायावै जों हिसाब मा तंनाय बायाब्रा आबनो तमुं ननि नगो सापान मासो पास्ता नांगो तामुखे निनि थानि सापान नांमाले 6टा 7टा 10टा गायो आबो हायके इंगलाक बायाब्रा तमुं ननि नगो सापान मासो पास्ता नांगो हंगाय नों पास्ता बनो मैनेज मा खालायनाय आबाइके जों हिसाब खालायमा सलिनाय ते जों मास ब्रुम ब्रुम आबाइके हिसाब मा तंनाय आनि अ मासा बसक बायखा बसक बर थांका बजागा बसक बायखा आबनो तै हिसाब मा तंनाय बायाब्रा तमुं नों अबाइके हिसाब सलि मानका हंगाय नों सक्सेस मानाय बायाब्रा आबनि बागै आं अबनो सानानै मुसुङो जों हिसाब बेलाइ तंना नांगो बायाब्रा जमुनो जों हिसाब कलै हंगाय सिनि रां पैसा हायनो उरि थांमायनाय जेसकुनो नों रां पैसा खादि आसक ननि थानि बायनाय तमुं ननि थानि ओ हिसाब करे हंगाय आबनि बागै जों बेलाइनो हिसाब तंना नांनाय हायगेसे नों आं गानांगै बासानाय आबनो बायाब्रा का बेलाइनो हामबाय मारिवो दिनैनि ओ जे फर्मुला आं रकनो शेयार खायया तमुंनो नरक ओ फर्मुला नो साजाखाय आनि ओ भिडियो लाइक रिदि शेयार खायदि ते आनि चैनल नो सब्सक्राइब खालायनादि टलाव कसाक दंगो आरो तांगरिखाय आनि चैनल सब्सक्राइब थांनो बायाब्रा ते आं अबहायनो गोबांमा नांकुकमानि भिडियो रकनि बागै सानामै दं जतनो नाय दं मानि बागै हायना हाय हामबाय आबार